Welcome back to new video. So guys, for dinini content oरैबायदि super hit oरैबायदि thum जानो थांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ without skip full नायलांबानो जाबाय guys फोर ओमफ्राय चेनेलाव जुदि गोदान बाला सबस्क्राइब खालामनो दा बावथार दे guys फोर साबस्क्राइब खालामनो दा बावथार सयथिनोबो सनाफोर थ'दो बिदिब्ला guys फोर मेन कन्टेन्टआव नोंथांमोना इन्जय खालाम मा होनदों उन्दैनिफ्राय आलि खोबाय थानाय देलाय नोंनो होलाय उन्दैनिफ्रायनो आलु खोबाय थानाय आलि खोबाय थानाय खदाल आं मिथियालै बेखौबा ओमफ्राय गाइस उन्दैनिफ्रायनो आलि खोबाय थानायनो बिनि एन्सारा मा जागोन दे नों हागोन ना हाया आं हायालै बे गाव हानो हाया उन्दैनिफ्रायनो आलि खोबाय थानाय पौला हागोन नामा उन्दैनिफ्रायनो आलि खोबाय थानाय दे बुं अमा ओमफ्राय जानाय जायासै ओमफ्राय बुंदो जायाखै देलाय मा जाथारना बुंदों होमबा हागोन ना हाला नोङो आं मिथियालै गाव हानो हाया इसोरखौनो हालानो दे बुंदो एन्सारा बुंदो माबालै सुइटा बिजि सोर बिजिया मानि जाखो दे ओरै सुलांबाय थानाया आलि जालांबाय थाया बिजिया ओमफ्राय बिहा जिउ दं आरो बिजिहा जिउ गोनां होनाखैना आङो दे आं नोंखौ बुंनि दे नों आं सोंदो नों गखाया दे डाक्टारबो नङा नार्सबो नङा बिजि थेमा बेलाय मा बुजियाखै मा मोजां बुंलाय डक्टरबो नङा नार्सबो नङा नाथाय बिजि थेमा बेलाय कुइसन एन्सार डक्टरबो नङा नार्सबो नङा बिजि थुयो बेलाय पेसेन्जारखौ बिजि थुबाय थायो मा बेलाय खुन्थाइ दंफां थुइ जायाखै दे हाबा 10 थाखा होगोन दे जायाखै बिजियानो नङा जायाखै हाला हागोन ना हाला दे हाया रावबो एन्सारा बुंदो दे दिनै हायाबा गाबोन फुङाव बुंगोन ना दे एन्सारा बुंदो थाम्फेलाय थाम्फेन गला गाइस डक्टरबो नङा नार्सबो नङा पेसेन्जारफोरखौ बिजि थुबाय थायो मा बुस्थु बेलाय थाम्फै आंनि एन्सार हाजो दबनायाव बम बिरो मा बुस्थु खेबसे बुंलाय हाजो दबनायनि गेजेराव बम बिरो दे एक नम्बरावनो होग्रोदो एन्सारा होग्रोदो दे बुंदो हाजो दरनायाव बम बेरो गाइस मा बुस्थु बेलाय एन्सारा खिफिना दे एबार आमाइनि फाला मा सोंनो नोंनि फाला एबार गैथ'वाना आदा मा उन्दैनिफ्रायनो गस्ला थोरोब जोमो मा बुस्थु औवादां मा बुं नों बुंदो औवादां आंनिबा औवा नोंनि बायदिबालाय मा मेवा जाबाय जायासै जाबाय दे आं सोंनि दे न'नि सायाव न' आरो कयताबा 10 तला 20 तला दं आरो नाथाय दरजाबो गैया खिरखिबो गैया मा बेलाय एन्सारा होदो आंनि कुइसनखौ मोजां खोनासं न'नि सायाव न' 10 तला 20 तला आरो ओमफ्राय दरजाबो गैया खिरखिबो गैया मा बेलाय दे औवा हासुं जादों दे जाबाय औवासो दा मा हासुं बेलाय हासुं नङा दे औवासो न'नि सायावनो न' 10 तला 20 तला बेनिफ्राय दरजाबो गैया खिरखिबो गैया बेनो प्रश्न जाबाय बे मिथिखायो दे आं नोंनो आरो मोनसे सोंबावनि अफार होनसै दे न' दं नाथाय मानसि गैया सेख्ला दं न' दं नाथाय सेख्ला गैया मानसि दं नाथाय राव दं नाथाय मानसि गैया मा बेलाय मा कुइसनखौनो बुजियासै न' दं सेख्ला गैया ओमफ्राय इदि सेख्ला गैया न' दं खिन्थु सेख्ला गैया बिनिफ्राय राव दं मानसि गैया आमाय हागोन ना हाया हायालै बियो बेथ' खिफिनायसो जागोन बियो मानो खिफिनाय जाखो देलाय नंथारा बियो मानसि नङा बे राव दं नङा होमबालाय नङालै होमबा माबा दा बुंहरनाय दा माथो सोर हायो दे 10 थाखा अफार हा सिमां नङा दे सिमां जायाखै आत्मा स्केयार सेल्फ हेल्प ग्रुपनि एनुवेल पार्टिया दिनै जागायजेनबाय गाइस नैबेयाव जाहैबाय अमा बेदर ट्रेक्टर जाहैबाय बेयाव खमैबो दं खोमादां 5 केजिसो मानसियाथ' बारा गैया बेनिफ्राय नैबे जाबाय बेदराव होनो थाखाय देगासिनो बिथां मा जाखो माथो भिडिअ'आनो जायाखै नामा र'
Oke, hamalnya bidu bunga. Beta panlur denyo birat expert. ओरैबायदि गोथाव देनो हायो जेन मिक्सार मेसिनाबो हाया आरोखि दायो बेखौ अमा बेदराव होनो बिथाङा देगासिनो बिनिफ्राय बिथिं माखासे आलु लेबगासिनो आलुखौलाय थिग मथे लेबदों ना लेबाखै गाव जागोनखौलाय आरो मोजाङै लेब बेनिफ्राय नै बिथिं बिथाङा हाइजें जिरगासिनो बिथिं पियास बिनिफ्राय बिथिं सासेया मा खालामदो लायो मटर जिरगासिनो बिथाङा बेनिफ्राय अदाबा बिथिं मोनसेल'सो दोङो गायसिंहा बेनिफ्राय बैथिं माखासे दं नामा अदाबा बेयो सार बेयाव मा संगोन जा नैबेयाव थास'नि क्रिम अके बेनिफ्राय माखासेखौ मा संगोन अमा बेदरखौ मा संगोन अमा बेदरखौ सायाव अर होगोन अमा बेदरखौ सायाव अर होगोन ए थारमाने हांनासो जागोन जाहैदों आरोखि आदसा दे बोरैबा माथो देनाया साइडआवसो देज्लुनगासिनो नोंनिया हाबजानो गिनानै मा हाबासो देगासिनो नेट नांदों र' अमा बेदर संनायफोरखौनो दिन्थियाबालाय माखौ दिन्थिबावनो बा पियासा बांद्रायाखै बियो जेनेबा सयखिजोंबो जानाय बायदि मोनखासिगोनलै माथो बेदरखौबो सैमाया लाना खारबा खाथावथावसोमोनलै आरो बे पियासखौलाय मा होगोन लागायसिगोन जोंना लागाव ज्राव आसा गैया बिसोरजों लाखानांगोन र' सासेयाव खैथा गोलैगोन नोंसोर मोनसे जाबायना मोनथाम मोनब्रै मोनबा सय सात आठ नौ दसथा आखा गैया आंनि फागोखौ मोनथामखौ लाखाबाय आंहा गद गैया बिसोरजों र' पापरा लाखा गद गैयाबा बिसोर जाग्रोबायानो होनदों जायालै बिसोरजों 10थामोन मोनसे बारा थायो नङा मोननैल'सो जाहैसिगोन नोंस्रा दा आंल'सो मोनथाम मोनजासिगोन नुनांगोन ना सासे भिडिअ खालामनायखौसो खारगोन ना माखौलाय जै अमा रायसोनि फेसबुकाव मा फेसबुकाव मा गेमसनि आइफनखौ सेकेन्ड बायनो बिहरदोंमोन ओमफ्राय मा बुंखो रिप्लाय हरासै हाग्रा नोंनि बे गावनि आइफनखौ हरबाय गोथावानो गायफ्रा गोबावनि उनाव दिनै खेबसे पार्टि जादों मा पार्टि होनोमोनलाय बेखौ मा पार्टि होनना बुङो बेखौ नाग्रा पार्टि बानलुआ लाबो बानलुआ थांनाय बोसोरनियाबो रेकर्ड दङ भिडिअ बोसोरनै जाजेनबाय बे रेकर्डआ जानाय लोंनायफोराव मा हेलौ होलाब्रा सारा दालिखौ दासो लाबोदों दे हो मोजाङै लुनानै हो जासाबनो माने मोजाङैनो जानोसै आं